हेलो बंधुफोर नोंसोरो सोरबा जाय इउटुबार जानो गोसोब्ला गोदानब्ला नोंथांमोना खस्थ' खालामनांसिगोन आरोखि ना दानो नङाबा हानाय नंला नोंसोर इउटुबार जानो हानाय नंला माने नोंसोर खस्थ' जासिगोन आरोखि ना नोगोद खस्थ' जासिगोन एबारनिफ्राय इउटुब जेनेबा नोङो मनिटाइज खालामनांगौबा बिनि थाखायनो दाबो 5 मास दंबावो आरोखि ना 4-5 मास दंबावो बे 4-5 मासावनो ओरैबायदि खस्थ' खालाम थाब मोनगोन आरोखि ना मनिटाइजेसनखौहाय नङाब्ला बिनि उनाव 27 नामानिफ्राय फेब्रुवारिनिफ्राय मोननाय नंला आरोना नोंसोर जानो हानाय नंला मानो होनबा खस्थ'आ डाबल जासिगोन दा जेरखम नोङो इउटुबावहाय मनिटाइज जानोबा नोङो 1000 साबस्क्राइबार ओमफ्राय 4000 वाच टाइम नांगौ नङा होमबा 4000 आवार्स वाच टाइम नांगौ ओमफ्राय दा बेखौनो नामानिफ्राय 27 फेब्रुवारिनिफ्राय 8000 आवार्स नामा वाच टाइम खालामसिगोन मिथिबायना नामानिफ्राय 27निफ्राय 2027निफ्राय ओमफ्राय नामाया साबस्क्राइबारा बेनो थागोन आरोखि 1000 थागोन खिन्थु वाच टाइमा बारायसिगोन आरोखि ना ओंखायनो दानो खालामखा 4000आवनो बिनिफ्राय खस्थ'आ डाबल जासिगोन आरोखि ना 27निफ्राय दाबो 4-5 मास दङ बे टाइमावनो थाब खालामना लाखा जाय इउटुबार जानो गोसो आरोखि ना नङाबा हानाय नंला